हमनानै लाना फै हमनानै बिसिम लाना फै बिदिसिम लाना फै थाबायबो हमनानै दे लाबो नोंसोर बोथ्रोनायाव लाबो बेथ' आथिङा बोथ्रोनो हायाना दे बेखौ नाङा दा उनावसो दे थाबायबो दे हमनानै जिसेनिफ्राय नोंनि जोबनो गैयै अननाय महिमाखौ फोरबो जों बाख्नायसिनो हायो जिसेनिफ्राय थाबायनो हायो आथिंखौ रिजें खालामदो नोङो फोरबो जिसेनिफ्राय बेखौ दानासो नोङो बिथोन होयोब्ला फोरबो आगान हर जिसेनिफ्राय मोखां जा हरे मोखां जा हमनानै लाना फै हमनानै बिसिम लाना फै बिदिसिम लाना फै थाबायबो हमनानै दे लाबो नोंसोर बोथ्रोनायाव लाबो बेथ' आथिङा बोथ्रोनो हायाना दे बेखौ नाङा दा उनावसो दे थाबायबो दे हमनानै जिसेनिफ्राय इसोर करिलाबो अरे मोखां दे फै बे आखाइ गोनां बाइक जिरायहो जिरायहो जिराय हेल' नोंनि नामा मा नाम अनसायग्रा दैमारि नोङो बबे जायगानि अरला खासिबारि आदसा नोङो बेबायदि जानाया बेसे गोबाव जाखो 8 बोसोर जाबाय 8 बोसोर बे मा जाया नों मा जायामोन एक्सिडेन्टनिफ्राय जानायमोन एक्सिडेन्टनिफ्राय मा जायामोन एक्सिडेन्ट बबे जायगायाव एक्सिडेन्ट जाया माजों जाया बाइकजों नोंथ' जेबो पेरालाइस जानाया प्रेसार स्ट्रकसो जायाखैमोन एक्सिडेन्ट जादोंमोन बेनिफ्राय नोंनि एक्सिडेन्ट जानायाव मा जायामोन एक्सिडेन्ट जानायाव बडिहैनो माने जेबो लोरसोर गैलामोन आरो बडिनिफ्राय जेबो लसर गैयामोन बेबायदिसिमबो जायाखैमोन नों बाहाय नोङो गोसो जाना फैदों दा सोर सोखागोन इसोरा आंखौ दा फोथायदो इसोरखौ फोथाय इसोरासो गासैनिबो सोखाग्राबो इसोरानो नोंनि फोथायनायासो जों नोंनि थाखाय बिनोसै आरो नों बादि गोबां दुखुथिया थाबायनो हायैफोर दं बिसोरखौबो गोसोखां जों बिनि थाखाय बिनाय जासिगोन नोंनि माबायाव जों नोंनि थाखाय बिनोसै नोङो आं बुंनाय नोंथ' रायज्लायनो रोङो बुंनो हायो दे आखाइया बबे आखाइयाबो नामा बे आखाइयाबो आगदाना मोननैबो आसिया मोननैबो जर गैया फुवारनो हाया आरो नैबेखौ नै नोंनि एक्सिडेन्टआ बहा दुखु मोनामोन ओरैनोथ' अपारेसन खालामनाय गोदनायावबो अपारेसन खालामबाय बे आथिङावथ' जेबो गैयामोन बेखौ बेलाय आखाइया दा नार्सनि आरो दा खय बोसोरसिम जाखो नोङो एक्सिडेन्ट जानाया 8 बोसोर 8 बोसोरसिम जाबाय दे अब्ला जों नोंनि थाखाय आर'ज खालामसै नों बिनि गोसो दे जों आर'ज खालामसै दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला बे दुखुथियाखौ नों दानो मोजां खालामनो हागौ नोंनि गोथार थैजों नोंनि गोथार क्रुसजों नों बेखौ मोजां खालामदो हालेलुया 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 फोरबो जाय आखाइखौ
नोंनो दादोंमोन जाय आथिंखौ नोंनो दादोंमोन गासै अंगमानिखौ नोंनो दादोंमोन नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो गोथैफोरनो जिउ होफिनदों लेंग्राफोरखौ हाबाय होदों बबाफोरखौ रायलाय होदों दानो नोङो बे दुखुथियाखौ नोंनि गोथार आखाइजों दांनानै गसं होदो हाबाय होदो मावनो साननो मोजां हाबा मावनो नों बोलो होदो अ फोरबो जोंहा जेबो राहा गैया नोंल' सोखाग्रा हालेलुया हालेलुया नों गसंहोदो फोरबो नोंनि महिमाखौ नों मावदो फोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै नों खानाफोरखौ नुदों नों गोथैखौ फोरदों नोंनि जोबनो गैयै अननाय महिमाखौ फोरबो जों बाख्नायसिनो हायो जिसुनिफ्राय नोंनि थाबायनो हायै आथिंखौ रिजें खालामदो नोङो फोरबो जिसुनिफ्राय बेखौ दानासो खालाम नोङो बिथोन हायोब्ला फोरबो जिसुनिफ्राय रिजें खालामदो नों बिथोन हायोब्ला हमनानै गसंहो ओरैथिं फारसे सासे हमफै बेखौबो हमफै जिसुनि मुङै गसं दिनै गसंनानै गसं दे गसं गसं दे आथिंखौ दे गसं दे गसं बास गसं आथिंखौ ओरै खालाम दे गाजं मोजां गाजोब दे गाजोब आथिंखौ गाजोब दे लासै गसं गाजोबनो हाया गाजोब बास गाजोब दे दिनै नों लासै गसं आखाइ खमना जिजा आखाइखौ बारै थाबाय जिसुनि मुङै थाबाय जिसुनि मुङै आगान हर जिसुनि मुङै जिसुनि मुङै आगान हर जिसुनि मुङै गाबार आखाइखौ आगान हर जिसुनि मुङै दे जिसुनि मुङै मोखां जा हरै मोखां जा जिसुनि मुङै ओरै फै दे जिसुनि मुङै जिसु आगान हर जिसु मुंखौ लानानै दे आगान हर जिसुनि मुंखौ बास जिसुनि मुङै आगान हर जिसुनि मुङै हालेलुया जिसुनि मुङै आरोबाव ओरै फैबाव जिसुनि मुङै फै दे जिसुनि मुङै आगान सोर जिसुनि मुङै आगान सोर जिसुनि मुङै हालेलुया जिसुनि मुङै फै जिसुनि मुङै हालेलुया दे बै खलाबो जिसुनि मुङै
बेखौ लानानै दे थाबाय बेखौ लानानै दे थाबाय दे बेखौ लानानै दे आथिं दे ओरैबाय ओरै बास आखाइ खमना होदे दे फ्रेन्ड जाबाय आलु दिया ओरैबाय बिसोरनोमोन दे नों गोबां मोदोम देरबाय बे आथिङा बे गाजब आथिं गाजब दे आरो दे थाथ' बायद' देनाय लासै आखाइखौ हगारनाय आखाइखौ हगार लासै दे जि सोलोंबाय हगार जि सोलोंबाय आखाइखौ बेथोदो जि सोलोंबाय दे बाइकखौ गाजोबथारनांगौ जि सोलोंबाय आखाइ हमदे निखौबो नोङो दे ओरै दे गिदिं दे हालेलुया जिसु दे बै सेरसेथिं लाना थांदो सेरसेथिं लाना थां बैयाव जेरैहैदो बैयाव लाना थां बे मानसि थाबा